लोगोफोर राजखान्थिनि बोथोर राजखान्थिनि बाथ्रा बुङाबाथ' जानाय नङा गतिके राजखान्थिनि सायाव फंनैसो बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोलायबाय बे बाराव नोंथांमोना आं मोननैसो इन्टारेस्टिं स्टेटमेन्टनि सोमोन्दै बुंगोन नोंथांमोना आङो सोर दैदेनगिरिया मा बुंदों बबे खामानि मावनाय मावैखौ लानानै सोर मा दुर्निति खालामदों बेनि सायाव आं जेबो कमप्लिमेन्टारि जेबो सेन्टेन्स बुङा जास्ट बुंगोन सोर दैदेनगिरिया सोरखौ माबादि मा बाथ्रा बुंदों मोननैसो बेनि गेजेराव नोंथांमोना इन्टारेस्टिं बाथ्राखौ बुजिनो हागोन स' प्रमद बर' जोंनि दा थानाय CM बिथाङा बिक्रम दैमारी बे बिक्रम दैमारी मुंखौथ' नोंथांमोना बयबो मिथिगौ नाथाय बिनि जि पलिटिकेल स्टेटास बेयो थिक कनफार्म नङा बिथाङा ना गावखौ BPF नि बुंनानै लायो ना सोरनिबा होननानै लायो नाथाय बिथाङाथ' BPF नि जानानै बाथ्रा माखासे बुङो माने BPF नि सापर्टआव माखासे बाथ्रा बुङो बेखौ नोंथांमोना साननो हागौ जे BPF नि सापर्टआव बुङाखै नाथाय बिनि मोनफ्रोमबो सेन्टेन्सआव मा UPPL प्रमद बर'नि हेंथाय जायो आरो माब्लाबो बिथाङा BPF नि हेंथाय बाथ्रा बुंफेराखै डेट मिन्स बिथाङा BPF नि सापर्टार बेनिफ्राय जों कनफार्म जायो बाथ्राया बिथाङा बबे पार्टिनि आं मोजां मिथिया दाबो स' बिथांखौ जोङो मा कन्ट्रेक्टर एस'सिएशननि नेहाथारि ना मा बेबायदि जों मिथिगौ दासिम बिथांनि स्टेटासा मा नाथाय प्रमद बर' बिथाङा बिखौ मोननैसो नाम होदों स' बिथाङा मोननैसो बाथ्रा बुंबायदों बे साननैसो बबेखानि गोबां समाव बिथाङा गोबां बेबायदि मा खालामो डकुमेन्ट्स डाउनलड खालामना लाबोनानै पाब्लिकफोरनो दिन्थियो कागज टुक्राफोरखौ दिन्थियो बिथाङा माखासे मावनाय मावैखौ लाना दिन्थियो बे जाबाय बिथांनि खामानि आं बिखौ बुंनो थाखाय नाथाय सबसे इन्टारेस्टिं बाथ्राया जाबाय बे साननैसोआव बिथाङा थांनाय जि मोनजि कलेज प्रभिन्सियेलाइज जानायनि बाथ्रा नोंथांमोनाथ' खोनादों मोनजि कलेज बे प्रभिन्सियेलाइजनि जि सिस्टेम बे सिस्टेमखौ नोंथांमोना बुंनो थाखाय बुङाबो बे बिथांमोननि दान्थे बिदान्थेनि बिसय आं बेयाव हाबनो सानाखै दा बाथ्राया जाहैबाय मा बैखौ लानानै आरो माखासे एभिक्सनखौ लानानै माखासे बाथ्रा बिथाङा बुंगासिनो थायो नोंथांमोना बयबो मिथिगौ स' बेनिखौ लानानै प्रमद बर' बिथांखौ खौरांगिरिफोरा फंनैसो सोंनायाव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों बि सासे एम्फौ बेबायदि एम्फौखौ जेब्ला जोङो स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौ कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौ बायदिसिना बेबायदि माखासे दाबि खालामबाय थानाय समाव बेबायदि एम्फौ मासेबो नुवाखैमोन डेट मिन्स बिक्रम दैमारीखौ एम्फौ होनना बुंदों बै समाव बै एम्फौआ बहा हाबखुमानानै दंमोन बेबायदि आरो स' बिक्रम दैमारीखौ मोनसे टाइटेल दों एम्फौ बेबायदि एम्फौआ गावनो बाब्राबना गावनो थैलांगोन बा गावनो जोबलांगोन बेबायदि टाइपनि बिथाङा बाथ्रा बुंदों आरो प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा ना बियो होनो हायो ना मा खालामनो हायो जेबो खालामनो हाया बिखौ जों सिनाया बिखौ जोङो मोनसे समाव नुवाखैमोन जों जेब्ला बिग्रायबाय थादोंमोन जों जेब्ला माखासे दाबि खालामबाय थादोंमोन सरकारनि खाथियाव बै बिक्रम दैमारी नामनि सुबुङाथ' कन्ट्रेक्टरसोमोन ठिकादारसोमोन दिनै मोनसे बाथ्रा बुंबावदों प्रमद बर' बिथाङा जे बेबादि सुबुङा दिनै BPF नि स्पक्स पार्सन जानाया दुखुनांथाव लाजिनांथाव बा साननो गोनां बेबायदि इंगित होदों प्रमद बर' बिथाङा स' BPF आव जेनेबा मानसि गैला नामा सासे कन्ट्रेक्टरासो स्पक्स पार्सन बादि प्रबक्ता बादि खामानि मावगासिनो थादों बिक्रम दैमारीया मोनसे बाथ्रा बुंबाय थायो नङा होमबा जे गुबुन गुबुन जायगानि ठिकादारफोरखौ लाबोनानै बिसोरनो गोबां मुलाम्फा जाहोदों होननानै नाथाय बेनि फिननायाव प्रमद बर' बिथाङा बे बाथ्राखौनो उल्थायै बुंफिनदों मा जे BPF नि समावबो गुबुन गुबुन बिहार अन्ध्र प्रदेशनि ठिकादारफोरखौ लाबोनानै गोबां टेन्डार होदोंमोन आरो कौटि कौटि रां लानानै थांबाय खामानि मावनानै मोजाङै मावदों मावाखै बेखौथ' मिथिया नाथाय बेबायदि कौटि कौटि लानानै थांबाय स' जायखियानो जाया मानो मोनसे नाम मोनदों गोदान प्रमद बर' बिथाङा होदों बेनो एम्फौ स' बिक्रम दैमारीया मासे एम्फौ स' बेखिनियानो बाथ्राया बेखौ जेबो रोङा होननानै सानो जे बे जेबो मिथिया आरो बेहा खुनु समाजारि दायित्व गैयै मानसियासो बेबायदि बुंनो हायो कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै बिक्रम दैमारीया मालाबाबो सोमावसाराखै जों सोमावसारदों स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै बिक्रम दैमारीया मालाबाबो सोमावसाराखै जों सोमावसारदों जोङो थांनाय 15-20 बोसोर फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जानांगौ फरायसालिमाया प्रभिन्सियेलाइज जानांगौ मास्टारनि साख्रिया जानांगौ लेखा सम मथे मोननांगौ बेफोर सोमावसारनायाव जों दङमोन बिक्रम दैमारी होननाय एम्फौबो नुवाखैमोन आं बेवहाय दा गोदानै बिथाङा हाग्रामा महिलारिनि उनथिं थानानै गावनि राजखान्थि लाबालाबनि थाखाय बायदिसिना बाथ्रा बुंदों आं बिथांखौ बुंदों जे बेबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा आसाम सरकार आरो BTR सरकार सावरायनानै बे 10 खान कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जादों आरो काउन्सिलखौ अथराइज खालामदों जे काउन्सिला बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ आरो SOPD फान्डनिफ्राय बिथांमोननि सेलारिखौ होनांगौ आरो जि समाव आसाम सरकारा 2025 आव एमेन्डमेन्ट लाबोबावगोन बै समाव बे गासैबो कलेजा प्रभिन्सियेलाइज जागोन बिनि अनगायैबो बाखि थालांनाय कलेजखिनिखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जों आसाम सरकारजों सावरायगासिनो दङ दा बेवहाय बिक्रम दैमारीया ना लाग्रा ना होग्रा ना बियो आन्दोलन खालामग्रा ना मा बे सासे ठिकादारसोमोन
दिनै माने BPF नि हां थिफु थिफु समाव फैनानै माने ससियेल मिडियायाव ओंखारनानै जानला मानला बुंबाय थाबानो ना स्कुल प्रभिन्सियेलाइज जागोन ना कलेज प्रभिन्सियेलाइज ना बिक्रम दैमारिया बेखौ मावनो हायो ना मा खालामनो हायो दा नंखायनो जाय खामानि मावदो बेखौ डिसकारेज खालामनाङा बर'नि ससियेल मुभमेन्ट पलिटिकेल मुभमेन्ट कालचारेल मुभमेन्टआव कुनु पट्टे बिक्रम दैमारि होननाय एम्फौ मासेबो नुफेराखैमोन आं दा नंखायनो दिनै बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ रावबो केयार खेराया बिथाङा गावनो बाब्राबगोन गावनो सेर जागोन बिथाङा जोंनि समाव बुंबाय थादो जे कन्ट्रेक्टरफोरखौ बाहेरनि लाबदो बायदिसिना नोंथांमोना दिनै सोंबाय जिथु आं बुंनो नागिरदों बिथांनो फैथों बिथांनो तथ्यफोरखौ होगोन बिहार आन्ध्र प्रदेश बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरा सिगां जाजोबना थांजोब्बाय कौटि कौटि थाखानि टेन्डार लानानै थांबाय दा बेबायदि थासारिफोरखौ दिनै आं बुंनो नागिराखैमोन मानोना बेबायदि गोबां मोजां सुबुंफ्रा बुङोब्ला सोरबा दायित्वशील सुबुङा बुङोबा एन्सार होनो हायो BPF आ ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय फैनानै 17 बोसोर सरकार सलायनाय BPF आ दिनै बिक्रम दैमारियासो स्पक्सपारसन जानांनाया बिनिफ्राय दुखुनांथाव आरो जेबो गैया आरोबाव मोनसे इन्टारेस्टिं दंबावो सासे गेदेमाया बुंदों मा मोनसे क्रुएल जक मोनसे जक होनना बुंदों आरो जकिं होनना बुंदों पृथ्वीराज नारायण देबमेसनि बेलायाव सोर बुंदों बेखौ नोंथांनो बुंबाय थायाखै पृथ्वीराज नारायण देबमेसनि जि आइडेन्टिफिकेसन स्टेटास ST नंगौना नङा बे दाबो क्लियार नङा पृथ्वीराज देबनारायण मेसजोंथ' हाग्रामाया मोनसे खेलासो गेलेदों थामसासो खालामदोंमोन बेलाय आरो बाहाय इलेक्सन गेलेनो हानो दिनै जुदि नोङो पृथ्वीराज देबनारायणआ इलेक्सन गेलेनांगौबा बे दावराव देखेब नार्जारिया दाखालि टिभियाव माबा बुंनाय ना बे ट्राइबेल नङा बर' नङा बिनि सार्टिफिकेटआ भुवा माबा माबि खिन्थु सार्टिफिकेट बिसोरो होलांदों बर'नि राजा बर' राजानि जोबथा राजखुंगुर होनलायनानै बेखौ बर'आव सोखांनायनि उनावहाय सार्टिफिकेटआ बिसोरो होलांदों आरो दिनै बेखौ बुंनाय नुलायबाय थ' बे एखे केस जेनेबा नबसरनियानि खोथा मानि खोथा बेबायदि एखे केसावनो थांबाय थागोन आरो बेखौ लानानै एसे थामसा खालामदों थामसाखौ खालामनो नाङामोन आरो सासे मानसिया जिखियानो जाया मानो एसेबां गाज्रि थामसा खालामनो नाङा एसेबां क्रुएल जक खालामनो नाङा आरोखि बिनि एप्लिकेसनखौ एक्सेप्ट खालामनानै बेखौबो पेनेलाव दोनलायनानै बाज्ल' होबाय थाबाय बहुद खोथा बुंहोबाय थाबाय क्रुएल जक आरो बे पृथ्वीराज देबनारायणनिसिम नाथाय बेखौ जाय ST होननानै बुंदोंमोन बै सुबुंफोरखौबो बिथाङा नाम लादों आं बेखौ बुंबाय थायाखै जायखियानो जाया माने पृथ्वीराज नारायण देबमेसआ थारैनो ST नंमारगोन ना नंमारा जुदि ST नङाबा बिथाङाथ' नमिनेसन होनो हानाय नङा क'क्राझार ST पार्लियामेन्टारि कनस्टिटुवेन्सियाव बिथाङा नमिनेसन खालामनो हानाय नङा दा बिनि आइडेन्टिफिकेसनखौ सोर ST होननानै सिनायथि होदोंमोन फार्स्टआव बे साननो गोनां जादों आरो लोगोसे बियो गावखौनो बुंनानै लादों बर' कसारि होननानै नाथाय बे बर' कसारि खुगाजों होनबाथ' जानाय नङा बिनि कमप्लिट आइडेन्टिफिकेसना क्लियार जायाबा बे मोनसे इनाय जागोन आरो बे समस्थिनि मानसिफोरनि थाखाय स' बियो ST नङा होननानै गोबां मानसिया दा बुंगासिनो थादों आरो प्रमिला रानी ब्रह्म बायदेव बिथांजोआबो मोनसे बाथ्रा बुंदों जे बियो गसंनोनो हाखाया बेवहाय बे STआनो नंखाया बेनिखायनो बे माब्लाबा बेवहाय नमिनेसन होनो हाया क'क्राझार ST समस्थियाव माब्लाबाबो बियो मा खालामनो हाया नमिनेसन गथायनो हानाय नङा बुंनो थाङोबा बे मोनसे फानि जाहैबाय बाथ्राया मिनथावना जाहैबाय जकिं जाहैबाय जे बियो ST नङाबा बेबायदि माने एप्लाइ खालामनो चान्स होदोंमोन बेखौ हाग्रामा मल्लिक बिथाङा बेबायदि गोबां बाथ्रा स' दा गावसोरनि पार्टिजों गोरोबलिया नालाय मा जाहैबाय बे ST नङा होननानै दासो प्रमिला रानी बायदेवआ बुंलायबाय नङा होमबा स' ST नंमारगोना नंमारा बे बाथ्राया दाबो क्लियार नङा डेट मिन्स आइडेन्टिफिकेसन क्राइसिसआव गोलैना दं जानांगौ बिथाङा आरो थारैनो जों मोनसे बाथ्राखौ नुदों बिनि जि आइडेन्टिफिकेसन बे आइडेन्टिफिकेसना मा आं दासिम मोजाङै मिथिया बियो बबेनि माबोरै बबेनिफ्राय फैनाय माबोरै राजखुंगुर होननानै गावखौ बुंनानै लाखो प्रुभ खालामखो बेखौथ' मिथिया बेखौ सोर बेबायदि नंमारगोन होननानै प्रुभ होनाय राजा बायदि बेखौ माबायदि मासेयाव फज'नाय बेखौ आं मिथिया बेनि सोमोन्दै आं दिनैसिम मोजां मिथिया माब्लाबा मिथिबा नोंथांमोन आं खिन्थानो नाजागोन बियो ST नंमारगोन ना नंमारा नोंथांमोना कमेन्टसनि थ्रुयै बुंबानो जाबाय आं बुंनाया जे आं सोरबा नायबिजिरगिरि नङा जे बे ST नंगौ नङा सोरबा मन्त्रि MLA बा सोरबा नेताया बुंनाय बाथ्राखौबो जों सैथो होनजोबनो हाया ST नङाबो होनजोबनो हाया जों ST नंगौबो होनजोबनो हाया बेखौ स' प्रमिला रानी बायदेवआ बुंदोंबाबो सोरबा मन्त्रिया बुंदोंबाबो बेखौ जोङो ST नङाबो होननाया नंगौबो होननाया दिनैनि तारिखाव ST নহয় তথাপিতো মানে আবেদন কৰিছিল নেকি টিকেট পাবৰ কাৰণে এপ্লিকেশ্যন দিছিল নেকি সেইকাৰণে লিষ্টত দিয়া হৈছিল পেনেল লিষ্টত দিয়া হৈছিল কিন্তু পেনেল লিষ্টতহে দিয়া হৈছে কিন্তু খাম্পা বৰগেৰী আমাৰ কেণ্ডিডেট আগৰ পৰাই নিৰ্দলীয় প্ৰাৰ্থী হিচাপে নমিনেশ্যন দিব পাৰে যদি তেওঁ মানে পায় তেওঁ কেণ্ডিডেটছৰ যদি কেঞ্চেল নহয়
তেতিয়াহ'লে দিব পাৰে যুঁজিব পাৰে ইয়াত আমাৰ ক'বলগীয়া কথা নাই কিন্তু তেওঁ থিয় দিব নোৱাৰে কাৰণ তেওঁ ST নহয় বুলি আমি সকলোৱে জানো কেনেকুৱা ফেক্টৰ হ'ব বুলি ভাবে যদি থিয় হয় তেওঁতো থিয় হ'বই নাপায় না তেওঁতো ট্ৰাইবেল নহয় না এই গতিকে তেওঁ থিয় হ'ব নোৱাৰে आरोबाव मोनसे इन्टारेस्टिं बिसयआ जाहैबाय बिश्वजित दैमारी नोंथांमोनाथ' मिथिगौ बिथाङा बुंथिगिरि जोंनि बिधान सभानि स' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा गावखौ मोनसे गोदान नाम होदों बिथाङा जौस्रां नङा होमबा जौस्रां जियानो जाया मानो बिथांनि गोदान नामा जौस्रां ना जायखियानो जाया मानो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा BPFआ आंनो गैलाबा बा गुबुन गुबुन मोजां मोजां नेताफोरानो गैलाबा दैदेनगिरिफोरानो गैलाबा माबोरै देरहागोन BPFआ राजखान्थि खालामनो फैदों गतिके इलेक्शन गेलेखानांगोन बे मोनसे सिस्टेम बा बे मोनसे ट्रेडिशन नाथाय बिसोर देरहानायनि थाखाय नङा बे इलेक्शना देरहानो थाखाय नङा आरो दुर्गादास बर'खौबो बिथाङा देरहानाय नङा होनना बुंदों बिथांनि बादिब्ला दुर्गादास बर'आ बे दरं उदालगुरि समस्तियाव देरहानाय नङा आरो सबसे इन्टारेस्टिं बाथ्राया गावनि नामखौ जौस्रां आरो BPFआव गावनो गैला बेनिखायनो BPFआ देरहानायनि लामाया खम दं हाग्रामा महिलारिनि जि BPF पार्टी बे BPF पार्टीया आगोलनि बायदि गैला जोबोर उइक जादों थांनाय समफोराव एसे स्ट्रं जाफिनदोंबाबो नाथाय आगोलनि बायदि मन्त्रि MLA थानाय समाव जाबायदि स्ट्रंमोन बेबायदि नङा मन्त्रि MLA थानाय समावनो बिसोर देरहानो हायाखैबा दा बोरै हानो BPFआ जे समाव BPFआ सबसे गोख्रोंमोन जेरावबो MLA दंमोन मन्त्रिबो दंमोन अब्लाबो 1.5 लाखसोल' भट मोनदोंमोन होमब्लाथ' आंबो दंमोन मोनथिबायना बे समावबो नाथाय BPFनि हालोदा बै समनि नंलिया दा BPFआव आंनो गैला जौस्रां बर'आनो गैया आरो गोबां दं आं दा नाम लानानै बुंदों जे जोंनो BPFआव दा गैला जि समाव 1.5 लाख मोनदोंमोन आरोथ' गोबां नोंथांमोनाबो मोनथिगौ गतिके BPFआ माने मैया दाख्लै अबस्थाया बिराद गाज्रिमोन बिनिख्रुइ एसे मोजां जादों नाथाय BPFआ आगोलनि बै 1.5 लाख भट मोननायसिमावनो सफैयाखै आरोखि गतिके बे हिसाबै आं सानो आरो जियानो जाथों नाथाय बिथांमोना राजखान्थि खालामदों गतिके राजखान्थि खालामदोंब्लाथ' बिथांमोना इलेक्सन गेलेनांगोन इलेक्सन गेलेनांगोन नालाय जेनखागोन होननानैथ' माने फिल्डआव हाबा गतिके देरहागोन होननानै हाबनांगोन आरो मिजिंखौबो देरहानाय लानानै गेलेनांगोन गतिके बे मात्र धोरोमल' आरोखि राजखान्थिनि मोनसे धोरोम बिसोर राजखान्थि नालाय गेलेनांगोन आरो नङाबा बिसोरो जोंनि केन्डिडेटखौ सापर्ट खालामनांगोन दा बिथांमोना सापर्ट खालामनो हाया ओंखायनो बिथांमोना गेलेदों नाथाय बिथांमोननि गेलेनाया देरहानायनि नङा आरो बेजों बिथांमोना देरहानो हाया अदेबानि राजखान्थि हान्जा होनांगोन दा जोंना मानाव गेदेर MLA बिथां दुर्गादास बर'आ आगोलावबो MLAमोन आगोलावबो इलेक्सन गेलेदोंमोन MLAनि अब्लाबो बिथाङा देरहानो हायाखै आरो दाबो बे एखे भटखौनो मोनगोन बिथाङा गावनि जिखिनि भट नाथाय बियो माने मंगलदै लकसभा माने बिसायख'थियाव माने जेबो बेबायदि मोनसे माने मा होनो मख'जाथाव बेबायदि जानाय नङा आरो बे आगोलाव जेरै दं बिदि नोंथांमोनाबो नायबानो जाबाय जे BPFआ आगोलाव जि दं बिनिख्रुइ गाहायाव दं अब्लाथ' 1.5 लाखनिफ्राय गाहायावसो फैगोन आंनि हिसाबावबो बेवहाय नोंथांमोना मोनथाम बाथ्रा मिथिबाय सासेया जाबाय एम्फौ बिक्रम दैमारिया जाबाय एम्फौ नङा होमबा आरो BPFनि स्पक्स पार्सन आरो लोगोसे पृथ्वीराज नारायण देबमेसनि जि सिनायथि बेयो गोनो गोथो बेयो ST नंगौना नङा बेयो क्लियार नङा आरो बे मोनसे क्रुएल जक मोनसे जकिं होनना बुंदों आरोबाव मोनसेया जाहैबाय मा जोंनि बुंथिगिरि बिथांनि मुङा जौस्रां गावखौनो बुंना लादों आरो लोगोसे मा बे पार्टियाव BPF पार्टियाव बिथां गैयैखायनो बे पार्टिया देरहानाया माने पसिबोलानो नङा आरो बेबायदि आरो गोबां दैदेनगिरिफोरा गैला स' बेखिनियानोमोन पलिटिकेल एटाकफोरा मा रोखोमनि नाय बेफोर गासैबो पलिटिकेल एटाक दे नोंथांमोना साननाङा जे बेयो रियेल माखासे रियेलबो माखासे रियेल नङा माने इलेक्शननि समाव बयबो बयखौ माबोरै हायो डाउन खालामनो हायो बेखौनो आं नोंथांमोननो फोरोंनो नागिरदों बे आंनि पलिटिकेल भिडिअफोरनि गेजेरजों नोंथांमोना सोरबा लिडारनि बुंनाया गोरोन्थि थार होननाय जेबो बुंनाय नङा नोंथांमोना नुगोन माखासे इउटिउबार बिथांमोना मा खालामदों आमुक नेताया ओरै बाथ्रा बुंदों बे गोरोन्थि आमुक सरकारा ओरै मावदों मावाखै बेबायदि बुंनाय नोंथांमोना गोबां नुगोन नाथाय आंनि भिडिअ बेबायदि नोंथांमोना जेबो बुंनाय नङा आं बेयाव कमप्लिटलि बयखौबो सापर्ट खालामो बेवहाय आं बुङाखै जे बिश्वजित दैमारिनियानो कारेक्ट बा नंखाय बेखौ बुङाखै प्रमद बर' बिथांनियानो कारेक्ट माने CM प्रमद बर' बिथांनियानो कारेक्ट नंखाय बेबायदि आं जेबो बुङाखै बिक्रम दैमारिनियानो कारेक्ट बा नंखाय बेबायदि जेबो बुङाखै नोंथांमोना बे बाथ्राखौ गोसोआव लाखि ओरैबायदि बिथिं गैया जेराव इरर थाया जेराव गोरोन्थि थाया जेराव कारेक्ट थाया बाय बांलाथ' कारेक्ट थागोन